आवदां बाजाराव लोगोफोर आवदां बाजार नै सावथालफ्रा न' सावबोगासिनो लोगोफोर खारबोजोबनांबाय ओरैजाय साहा सावबोगासिनो जाखां लोंखां दसे माने अर सायबाय आरोना लोगोफोर नै बोथोराबो बांद्राय माने गरमबो नंद्राया नालाय दाबो गोजांनायनो दङ एसे हराव ओमफ्राय लोगोफोर माने अर सायहोलां माने मबाइल नायहोलां आरोना बिराद माने दासान्दि गुदुं गुदुं गरम गरम सावथालजों बर'जों नांनाय आरोना ओमफ्राय दासो माने भिडिअ मोनसे नुलायबाय आङो क'क्राझार आवदां बाजार ना मा होनो बेयाव माने हुलुस थुलुस बर' बिमाफोरा थफ्ला लायै लायै माने गावसोरनि न'खौ सावदों होननानै बुंदों आरोना लोगोफोर ओरैबायसा गिलु बालु थासारि जाबायना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नांनोबाथाय जाय सावथालफोरनि खाथियाव दङ जेन'बा जोंनि खाथियावथ' बिदि सावथाल जेबो माने गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय जायफोरनि खाथियाव दङ बिसोरो मोजाङै सांग्राङै थाबानो जाबाय आरो सासे सानैजों माने नांनो थांनाङा बा सासे सानैजों माबा हैनाङा आरोना जमा जमा थां गासिबो जमा जमा थांनानै माने नाजालाय आरोना लोगोफोर हरनि समाव हारसिं हाला दाथाबाय बिसोरो माने खाबु लानानै चान्स लानो हागौ आरोना लोगोफोर हारसिं हाला दाथाबाय आरो हारसिं हाला बेफोरबायसा माने जुजिनो नाङा जमा जमा था गासिबो ज' जाजाय बिमा फिसा ज' जाजाय गासिबो माने थाबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्रायो जियानो जादोला भिडिअखौ एसे नायलांबानो जाबाय ओरैबायदि गरम गरम जागासिनो दासान्दि आइजोफोर नायनै सावथालफ्रा मादि बोरला लाना थाजोबदों नायलाय नै जोंनाव गावनो बर'नि जिथु जानोसै नै सावथालफ्रा एसे गरम जादों बर' रायजोफोर नोंसोर मानोथ' सिरि सिरि नाय नै पुलिसफ्राबो सावथालखौ जेबो खालामबावा हाथियार लानायखौ दा नै बर'फोरखौबो नारथागासिनो जोंबो थैथा जुजिना दों बोरला लाग्राफोरजों आखायाव हाथियार गैयाबाबो रायजोफोर बर'फोर खौसे जादों बयबो बुजिदों मानो गिनाव फावसाया जोंबो ओइ बर' हारिनि बयबो शेयार खालामनांगौ भिडिअखौ रायजोफोर जाहाथे बयबो बर'फ्रा ज' जाजोबो को पे आले विरोध रे नौका को दड़ डायरेक्ट आले हसा रे डायरेक्ट नौका को हजू कना नुकु तो पुलिस प्रशासन कना को हांकू बड़ो भाई मिचो कना को नेल को पे ओए लाइन पे मुआलांग चिमन ना धोए पे नुआ नोड़ा चिमन था गंगे बर'फोरखौ बुथारग्रा बिसोर साला गोसोम जाथि मानसिबो गोसोम गोसोआबो गोसोमजोब सावजोब्बाय नै बर'फोरखौ बुथारग्रा बिसोर साला गोसोम जाथि मानसिबो गोसोम गोसोआबो गोसोमजोब सावजोब्बाय नै